हेलो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोदों बे भिडिअ'आनो जादों नोंनि भटार कार्डआव थानाय रेजिस्टार मबाइल नाम्बार आरो रेजिस्टार इमेल आइडिखौ बोरै चेक खालामो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै बेनि थाखाय मा खालाम नोङो फार्स्टआव नोंनि ब्राउजाराव थां ब्राउजाराव थांनानै nbsp.in बिदि लिरनानै सार्च खालामना हो लोगोफोर सार्च खालामनाय लोगो लोगो नै बेबायदि इन्टारफेस फैगोन लोगोफोर बेयाव नुगोन नै साइन आपआव नुगोन नै अलरेडि हेभ एन एकाउन्ट बेयाव लगिन खालामनो हागोन जुदि नोंना एकाउन्ट दंखायो बेयाव अलरेडि एकाउन्ट बानायखानाय दंबा जुदि नोंथांमोनना एकाउन्ट गैयाबा होमबा मबाइल नाम्बारजों एकाउन्ट मोनसे क्रिएट खालामनानै लानो हागोन आरो ना लोगोफोर बेयाव मबाइल नाम्बार हो बेनि उनाव इमेल एड्रेसखौबो होनो हायो नों होआबाबो जेबो नङा बेनि गाहायाव फै केपचा नुगोन नै केपचाखौ होना हो बेनि उनाव कन्टिनिउ थुना हो लोगोफोर माने आंना एकाउन्ट दंखायो बेखायनो आं दा गोदान एकाउन्ट खालामनो हाला खालि आङो लगिनल' खालामनानै नोंथांमोननो खोन्थानो हायो होमबा आं लगिन खालामसै लगिन खालामनो थाखाय आंनि मबाइल नाम्बारखौ होनांगोन रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ जायखौ आङो बे एकाउन्ट बानायनाय समाव होदोंमोन बेनि उनाव पासवर्ड बेनि गाहायाव नुगोन नै केपचा होमबा आं केपचाखौ होनोसै रिकुवेस्ट ओटिपि बेयाव थुना होनोसै थुखांनायनि उनाव नैबायदि फैगोन होमबा ओटिपि फैसिगोन बेयाव नै आंना ओटिपि फैबाय होमबा भेरिफाइ एन्ड लगइन बेयाव थुना हो थुखांनायनि उनाव नैबेबायदि इन्टारफेस फैगोन नै होमबा गाहायथिंजाय थां लोगोफोर गाहायथिं थांनानै इपिक डाउनलड बेयाव थुना हो होमबा नैबेबायदि इन्टारफेस फैगोन नै लोगोफोर डाउनलड इलेक्ट्रनिक कपि अफ इपिक कार्ड होमबा नोङो बेयाव मोननै अपसन नुगोन नै इपिक नाम्बार आरो फ्रम रिफरेन्स नाम्बार नोङो रिफरेन्स नाम्बारजोंबो नायनो हागोन नङाबा नोंनाव इपिक नाम्बाराथ' बयनावबो कमनखा नालाय बयनावबो थायो होमबा नों इपिक नाम्बारखौ होबानो जाबाय इपिक नाम्बाराव बबेया होमबा भटार कार्डआव नोंनाव बै KLM बिदि लिरनाय नाम्बार थायोना बेखौ होबानो जाबाय होमबा आं इपिक नाम्बारखौ होनोसै आंनिखौ बेनि उनाव स्टेटखौ सेलेक्ट खालाम लोगोफोर खालामखांनायनि उनाव सार्चआव थुना होबानो जाबाय नै आंनि डिटेल्स फैबाय बे आंनि इपिक नाम्बार बे आंनि नाम होमबा नैबाव नुगोन नै मबाइल नाम्बारनि गाहायाव जेबो गैया आरो इमेल आइडिनि गाहायाव जेबो गैया बेयाव नुगोन नै इउर मबाइल नाम्बार इज नट रेजिस्टार इन रोल माने आंनाव बे आंनि भटार कार्डआव मबाइल नाम्बारानो रेजिस्टार गैया दा बिदिनो गोरलैयैनो नोङो नोंनि भटार कार्डआव थानाय इमेल आइडि आरो रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ चेक खालामनो हायो लोगोफोर जुदि नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम